आंना बेसेबां 1 घन्टा 6 मिनिट बान्था मोनदिया ना आदा बान्था मोनदिया गैया बान्था गैयालै आं जास्ट थारमाने पार्टिसिपेट खालामनो लुबैखादोंमोन आंनि बैसोनि रावबो गैया ना औ गाखोफेराखैमोन ना माबायदि मोनखो मोजां मोनो बिराद बरिया ना गोजौआव माबायदि गोजौआवथ' एकदम हार्ड मेक्सिमाम हार्डआ गोजौआवनो आरो गिथाव बाथाव नामा जायगाफ्रा ओमफ्राय नैबे फिनिशिं पइन्टआ एकदम गिथाव बाथाव ओंखारफ्लायनाय लास्ट पइन्ट गाखोनाय लास्ट पइन्ट रिक्स ना बहुत बिराद रिस्कि नों डाउन फैनायावबो बायसान्स सौदावबाथाय गैला आरो रल जाबोबाय गाहायाव ना गोजौआवथ' ओमफ्राय हान्थु हमै गाखोनांगौ जाहैबाय खनबेसे जाखो आदा गाखोनाया नोङो आंना फार्स्ट टाइम बियो फार्स्ट टाइम बा दा फैनांलाना आं थारमाने बायहेरायावसो थायोमोन नालाय सान्स मोनफेरा ओंखायनो फैदां बैसो मिडियायाव ना सोंगोरखाना पाब्लिसनाव ना थिगानो एज बार दंना गैया थिगानो दङ एज लिमिट दंबा बे जाहैबाय ना एबाव बैथिनबानो जायो एक्सपिरियेन्स मोनबाय नोंहा मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय होनदों मोजां मोनदों ना आरो दा फैनांलाना जेनेबा गाखोनायाव जाबाय कम्पिटिसनखौ लाबाय पार्टिसिपेट खालामबाय नाम शाम सब लिखो नाम बोलो जी बाबा तो लोग ya udah ibu gua pani एक मिनट ओके सब वेस्ट बंगाल का हो गया किमान नंबर नाम बोले बता मेडिकल कोर्ट दियो नाम बता बेटा पानी ले आगे पानी जेमन हाँ जेमन
पानी इधर भी है थैंक यू am mesti dah नहीं मैं सब कुछ है किसान हेलो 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 ठीक है किसान से पूछ लिए एक नंबर पे एक नंबर खा गया एक नंबर हेमंत हेमंत पंचाश ओके ओके पानी आगे नाम बताओ दुलु सरकार दुलु सरकार ओके वेस्ट बेंगल बाबू बेसेबां पजिसन बिदिले 160 क'क्राझार खासना अलंबार बुं फैगोन साथि kerja anak Kalimpong दार्जिलिंग के सामने Kalimpong है सर Kalimpong और बाकी ये देखो Kalimpong का शो हो गया
지금 사 되게. Ôi mà nè. आगे में आगे में हौवाफोरा थांजोब्बायानो मथा मथि हिनजावफ्राबो साथाम साब्रैसो फैबाय सब वेस्ट बेंगल थाब गोथार
दासिम फैदोंना दहायनो जागायजेननायनिफ्रायनो थांनाय बोसोराव मोननायफ्रानो मोनदों सोरबा सोरबा हौवाफोरा दाबो जेबो Cycle faigen. Iya, tidak comfortable kanan bu ada bilik lah sudah baik bilik saya ini ada saya kerja di mana lagi